नि आफादनि माखासे जातीय दल संगठन दङ बिथांमोनफोरा जेन बोरैबाफोर नुबाय बायोबा लोगो मोनोबा लाबोफिननायनि राहाखौ खालामनांगौ। खालि खारनाय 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 न'खरसेयावनो सानै गाहाम खारोबा बे बर'नि संसारा मा जाबावगोन दालाय दिनैबो खारो गाबोनबो खारो मा सानफ्रामबो खारनाय बर' हिनजावफोरना मा सानमारखो आसलथे संसारनि माबायावनो गैला खोमा संसार जानायनि बेलायावनो फिसा सानै साथाम गोनांबाबो गारनानै खारो गुबुन जाथिजों थाङो। बिजालिमोन नालाय बिजालियाव माने बे गाव रायलायोमोन रायलायनाया बिनि नाम्बार गावनि नाम्बारमोन आरो बे गावनिजोंसो रं नाम्बारमोन खिन्थु बे बिजालि गेदेरनो होबाय आरो गावनि नाम्बारखौ। लामा सामायाव नुदोंबा कन्टेक्ट खालामनो हागोन स्क्रिनाव होनाय मबाइल नाम्बाराव गावनि फिसाइ असेयाबो बुंदों कन्टेक्ट खालाम वाट्सएपआव फट'खौ हर बेफोरबायदि खोथा बाहायदों आरो गावनि फिसाइ असेया दा फिसायाबो हाजिरा मुजिरा मावग्रा सिबाय बेस्रा गैया हाजिरा मुजिरा मावनानै जायो दा थेवब्लाबो हनै हिनजावा खारलांजाबाय माथो उफाय सोरबाफोर लामा सामायाव लोगो मोनोबा लोगोफोर कन्टेक्ट खालामनानै हरनो हागोन अननानै। ओमफ्राय बेहाबोथ' गथ' दङ गथाय दङ फिसायाथ' न'आव थाया हाजोआव मावहैयो खामानि दामानि न'आव थायासेबाबो जानो गैयि न'खर दा बे माने गावनो होनाय नाम्बारखौ बेनो होनानै बे बोथ्रोदनाय जाबाय आरो लांनाय जाबाय आरो सिगाङावबो बियो बिदिनो गावनि बिमादै असेखौनो हाजोआव फाननानै जादों आरो दाबो बिदिनो बिजावजाखौ लांबाय बियो ओमफ्राय जोङो बेखायनो जों मानो मबाइल रायलायबाय थायो होननानै जों रायफैयो आरो मालाबा हाफेन गाननानै थानाय लाजिया मुजिया जोंनि बर' हारियाव बिदि नङा होननानै जों रायफैयो हासिनो नागिरो जों बुनो नागिरो मालाबा जों खनथाम खनब्रै आरो बेखौ रायनो फैनाया आरो बुनो फैनाया ओमफ्राय बे जोंखौ दम होयो माने गोरा गावहासो मा खालामो जोंनि खुसि होनो। खालि खारनाय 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 न'खरसेयावनो सानै गाहाम खारोबा बे बर'नि संसारा मा जाबावगोन दालाय दिनैबो खारो गाबोनबो खारो मा सानफ्रामबो खारनाय बर' हिनजावफोरना मा सानमारखो आसलथे संसारनि माबायावनो गैला खोमा संसार जानायनि बेलायावनो फिसा सानै साथाम गोनांबाबो गारनानै खारो गुबुन जाथिजों थाङो। नोंसोर मा खालामनो नोंसोरबो गान होनो नों बर' हारियाव फैबाय नोङो बर'नि नोङो गाननाय जोमनाय जानांगोनथ' बे टाउन सहरबो नङा जों बिदिखौ नायनानै थाया जा फिसा फिसौ दं जा लाजिनांगौ दं होनना बुङो आरो आं ओमफ्राय आरो नों मानो मबाइलखौ मानो खोमाव लाबाय थायो होनलाय होनना बुङो आरो ओमफ्राय आंनि खुसि बे आंनि मन्जुर आं जेखि रायलाया जों थाङा होनना बुङो आरो बे आखलानो गाज्रिखा आरो बे आखला एखे निस्पति गाज्रि बेखौ माने दा लांग्राखौबो नांगौ लांजाग्राखौबो नांगौ जोंनो एखे कारेक्ट जोंनो नांगौ लाबोथारनांगौ बिथांमोनहा जोंनि खाथियाव लाबोथारनांगौ जों मा खालामा जों खाथियाव मोनबा हयथ' जों बेखौ माबा मोनसे खालामगोन जों बुनानैबाबो बेखौ थाबायनो हायै खालामगोन जों ओरैबायदि दुखु दङ दा जानो गैयि न'खर बेयो मावरिया खावरिया दा फिसाया हनै फिसालाया बेसे आवराखौ दा ओंखाम जायाखै सिबायफोर दाख्लिनिफ्रायनो हौवायाबो गाबबायगासिनो दं बिमाबो गाबदों जोंबो दुखु मोनदों आरो ना गथ'आथ' दा 13 मासल'सो जादों हौवासायाथ' 8 बोसोर जाबाय गेदेरा बेखौ मानो गारना थानांगौ बेलाय आरो सिगाङावबो बिदिनो बिजों थाङा जाखाबाय बेनो खालामदों बेखौ बे फैनायनिफ्रायसो खालामदों बे बेंगुरियानो खालामदों निस्सय बेनो एक नम्बर हारामि मानसि ट्रान्सफार खालामग्रा बायदिसो जाना दं आरो बे मानसि फानग्राखा ट्रान्सफार खालामग्रा बे माराथ्थक गाज्रि बेखौ गाज्रि होननानै बेखौ गोख्रैनो बेखौ थांखि लानांगौ दा जोंनि बर' हारिया आइ आफाफ्रा गिदिर गोलावफ्रा गथ'खौ गावहा हिनजाव सासे हौवा सासे गेदेरा हौवासा आकिन होनो फिसालाया ओमफ्राय फिसाजोआ आनि होनो बियो जानोदै बे हाजोआव जन्म गोजा दे सनाफोर आं बेखौ बैसोखौ मिथियालाय दे जोंनि माखासे माहारियारि आफादखौ मा खावलायहरनो सानगोन बेफोरबायदिनि सायाव बिसिनि सायाव जोंनि माहारि माखासेफ्रा फैनायनि लाबोनांगौ गुथै रायजोफ्रानो गासिबो जोंनि गामिनि आइ आफाफ्राबो होनदों लाबोनांगौ लांग्राखौबो नांगौ थांग्राखौबो नांगौ निस्सय न'सिम सौफैनांगौ आरो बिसोरो बुद्रुबोनांगौ बिसोरखौ जेरैबाबो थांखि लानांगोन जे न'सिम सौफैनायनि बेब'स्थाखौ खालामनांगोन थांखि खाबाय आरो आं जेबो रोंला जोंनाथ' जेनेबा बिहामजो खारनाया माबा आरो दाख्लि गेजेराव देवबार थांबाय दिनै देवबार बै देवबाराव थांदों आरो ना ओमफ्राय जोंबो माइ हायदों जोंथ' मिथिया बिजावजालि थांबाय नालाय सानैजों आलासि जाहैदों सानैजों आरो दा थाङो नेबाय थाबाय ओमफ्राय नै दाख्लैबाबो बे फट'खौ सारि फाननाय ओमफ्राय बे फिसौखौ गारियाव दोननाय ओमफ्राय गावसोरसो साफायनानै फेसबुकआव हरबाय दा ओमफ्राय बेखौ बयबो नुबाय ओमफ्राय दा जायखिजाया माने मोजांबाबो गाज्रिबाबो फैफिननांगौ आरो
आरो बिसोर जुदा जाखानाय मानसि आंबो बारा थाल लाबाय थानो हायाना आंहाबो हाजिरा मावना जाग्रा मानसि दा खोनानायावलाय राजस्थानाव दं होननाय खोनादों सासेयाथ' कुचबिहारखा बेंगलिया बिदि खोनादों आरो ओमफ्राय दा बबाव दं मिथिला बेफोरबायदि आरो बिहाम सासे बेंगलि आरो ओं लांफाग्राया लांग्राया बेंगलि थांग्राया जेनेबा बिसिनाबो बिमाया सांमा बिफाया बर' बिदि आरो फैफिननायखौनो लुगैयो आरो जोंबो जेनेबा मोजांबाबो गाज्रिबाबो फैफिननांगौ आरो न'खरफ्राव माबाफोर अयथासार खालामोमोन नामा खालामनायाथ' बेफोरबायदि रोखोमनि खालामखाया माने बिदिनो फिसालायाव बिदिनो बाहेरायाव थाना लोंग्रायालाय एसे एनै लोङो ओमफ्राय बे बिसिना रं नाम्बार रायलायनाया अभार जाबायना बेखौ एसे माबा खालामो आरो जोंबो रायो मालाबा गामिनिफ्राबो बुङो बिदि रायलायबाय थानाङा नोंसोर बर' मानसि जाबायना मानो एसेबां रं नाम्बार रायलायो ओमफ्राय बे सासेयाथ' बेंगलावथ' हाफ पेन्ट गानना थायो हाफ पेन्ट बेखौबो रायो पेन्टखौ हासिना होनो मानो होननानै मानिया लांग्राया बेनो आरो ओं गोसो बायदिसो खालामबाय थायोबा बियो गावनि गोसो बायदि बयबो रायो आं बिखुनजो नालाय होमबाबो आं थांलाय फैलाय रायो आरो दा बेखौ माखासे जोंना माहारियारि आफादफोर दङ बिसोरखौ दा मा खावलायहरनो सानगोन नुबा मा खावलायहरनो सानगोन मोनफ्लांबायबालाय बिदिनो माबा मोनसे खालामनांसिगोन आरो ना फैजानो लुबैयो आरो फैजानो लुबैनायखायनोथ' नुयोबा हमनानै दोननांगौ हमनानै बिदिनो खालामदो आरो जेनथेन ना बे न'खराव नुजाफैनानै नोंथांमोना निउस लाइभ खालामनो नागिरनायखौ आं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय दा दिनै बिसोरनि न'खरा बहुद बेमेजालि जानानै दं होननानै खोनानो मोन्दों दा बेवहाय बिसोरनि न'खरनि रायजो जानाय बिसि फिसानि रायजो जानायफोरखौथ' जों रायजोआ माने मिथिस' हाया थेवबो बिनि गेजेराव माने जेब्ला लोखि फुजानि काहिनिखौ आं मोनसे बुंनोसै बे लोखि फुजा जोबखालिहाय माने बिनि बिजिया आरो बे बेंगलि जिथु खारनाय बे फुजासालियाव आंनि सिगाङाव बुंदोंमोन आरो जे आंनि खुदिया उन्दैखौ आंनि हौवाया लानानै खारबाय दा आङो बे खुदियाखौ नांगौ होननानै आंनि सिगाङाव फोरमायदों आरो आं गामिनि सासे दैदेनगिरि नालाय आंनि सिगाङाव माने बुंदों फोरमायदोंमोन आरो बेनिफ्राय आं होनदों माथो नांलाय खमलाय जालाबायदोंमोन नामा होननानै जानायालाय बिदिनोसै गेजेर गेजेर बिदिनो बुयो रायो बिदि खोथाखौ बुंदों आरो बेनिफ्राय लोखि फुजानि सानथाम सानब्रैसोनि उनावहाय बे खुदियाखौ गावसोर सानैजों थांनानै बेंगलि जिबुजों थांनानै लानानै फैबाय आरो सारियालि ना धेकियाजुलिनिफ्राय बिनि उनावहाय बिसोरो सानैबो ग्रोब मा बारमोनथाय देवबार ना मंगलबारमोन ओइदिनखालि बिसोर सानैबो ओंखारलांदों बे थांनायखौबो माने नुग्रा दं आरो बेनिफ्रायनो टेम्फुआव गाखोनानै सेंमारासिम थांदों सेंमारानिफ्राय आल्ट्रा गारियाव ओरै सोनाबजों थांनायखौबो माने बे नुग्रा मानसिया आंनि सिगाङाव फोरमायदों दा बे बेलायाव आङो सानो बिसोरनि जिथु रं नाम्बारजों खारलांनाय बा आरो थांनाय जोंनि आफादनि माखासे जातिय दल संगठन दङ बिथांमोनफोरा जेन बोरैबाफोर नुबाय बायोबा लोगो मोनोबा लाबोफिननायनि राहाखौ खालामनांगौ आरो हमनानै दोननांगौ दा बेनिखायनो आङो खावलायदों दाखालिबावै बिसोरबो मैया सानसे जाबाय बिसोरो थानायावबो थांनानै मोनसे इनफरमेसन एजार हैनाय जादों बे गोजोनथाव जादों खारन बिसोरनोबो जिहेतुके जनायनानै खारबाय जाला बा नोंथांमोननि चेनेलनि जुगै नोंथांमोननि थ्रुयै बिसोरखौ जुदि हमनानै जोङो रायजोनि आखायाव गथायफैनानै होनो हायोबा नोंथांमोननि सायाव रोजा रोजा साबायखर आं बावहरनाय थागोन बेनिखायनो आं बिभिन्न जाथि संगठन दलफोरनि माखासे आफादफोरखौ आं खावलायहरो बे लांग्राया बे गामिनिनोखामोन नामा लांग्रायाथ' बे गामियाव बे न'खरावनो हाबा जानायमोन नालाय बिसोर बिजावजालि सानै आरो थारमाने सासेया बेंगलि सासेया सांमाया माने बिफाया बर' बेनिफ्राय बिमाया सांमा आरो बेनिखायनो जोङो बेखौ बे नामखौ बर'मोन होननानै बुङो ओमफ्राय
आधार कार्डआव बिमला ना मा होननानै बुंदों दानि गावनि फिसाया आरो बेनिफ्राय बे बेंगलिनि नामा मा नाम होन्दोंमोनथाय जुनालि बे जुनालि होननाय बे बेंगलि बे जुनालि होननाय मुंनि बेंगलिया सिगाङावबो मानसि लांखांबाय होनना खोनानो मोनदों बे नंगौ नामा? बेखौथ' आं खोनादोंसो माने लांनानै सोरनोबा हाबा हैदों ना मादों बिदि खोनादों आरो बे जुनालिखौ आरो दा बियो एसेबां कालप्रिट जुदि सासे माबा जादोंब्ला जों खावलायो रायजोआ जों लुबैयो बेखौ जोङो मोनोब्ला एसे बिनि सायाव जों एसे गोख्रों थांखि लागोन होननानै जोङो आसा खालामना दंमोन आरो बेनिखायनो बेखौ माने सानैखौबो फैफिननायनि राहा लामाखौ माने होयोब्ला मोजां जागोन आं सानो आरो नोंथांनि बिसिया माला खारनायमोन बेखौ दा मा लुगैयो दा फैफिनजानो लुगैयो ना मा लुगैयो बेखौ बुंनो हागोन? आंनो लुगैनायाबा सानैबो फैजानो लुगैदों बिमाबो फिसाखौबो आरो बै बिमाया बेवाइयाबो बेखौबो। माला थांनायमोन जेनेबा थांनायाथ' 20 दिनसोआनो जाबाय। 20 दिन जाबाय। मा होनो सिगाङावनो माबा बुंदोंमोन बेखौ बुंनायालाय रायलायनाया अभार जादोंना बेना दाख्लै बुंदोंमोन आं बेखौ बुनायबो जादों खेबसे जानायालाय होमबाबो माने गावनो मानियासैबा। जेनेबा न'निफ्राय मा होनना ओंखारलांनायमोन बियो? ओंखारलांनाय माने आं ओंखारलांबाबोथ' आंथ' न'आव गैयामोन नालाय आंबो खामानियाव थांबाय नालाय फैसा होलांदोंमोन आं होलांनाया बेनो जानो थाखाय। नोंथाङा न'आव थाया आरो होमबा बाहेरायाव थायो? बाहेरायाव थाबाय थाखायो आङो थानायानो। मा मुं नोंथांनि बे बिसिनि मुङा मा? बरमय ओमफ्राय माबायाव आदारावबो दङ आदारनिया माबाया बिमला ओंखारदों। आदारनिया बिमला ओमफ्राय नोंनि मुं नोंनियालाय मा नाम? आंना मिथुन बसुमतारी। ओमफ्राय साबेसे गथ' गथाय दं दा? सानै। बेसे फरायबाय? दा फरायनायाथ' क्लास 1आवसो थांगासिनो बेबो। सासेया खै बोसोर उन्दैया खै बोसोर जानानै दं दा? सासेयाथ' ओरैनो 13 मास। 13 मास ओमफ्राय गेदेरा? गेदेराथ' 8 बोसोर। गथ'खौ लांफादों नामा इयो? गथ'खौ लांफादों सासेखौ उन्दैखौ लांफादों आरो दा बेखौ नुयोबा मा हमना दोननो थिननो माबायोना ना लाबोनो खावलायो? डाइरेक्टखौथ' मोनबा डाइरेक्ट लाबोनांगौ। जोंनि माखासे माहारियारि आफाद दङ बेफोरखौ मा खावलायहरनो सानगोन दायो मोनफ्लांबायोबा? मोनफ्लांबायोबाथ' डाइरेक्टयै माबाखौ फट'खौ हर वाट्सएपफोराव आंबो माबागोन नालाय एसे। फन हरनो थाखाय माबाफोर फोनांजाब खालामनो थाखाय? फन हरनायाथ' फन हरबाबोथ' फनखौनो थिखोला बिजि जाजोब्बाय माबा बिजि खालामना दोनजोब्बाय नाम्बारखौनो। माला खारोमोन? खारनाया नै देवबार आरो बै देवबाराव थांनायाव खारदोंमोन। सानैबो खारदों आरो ना? बिजावजालि सासेनि नामा मा नाम? जुनालि नामा। ओमफ्राय बियो मा सिगांबो मानसि लांखांबायमोन नामा बेफोरबायदि? सिगांबो लांखांबाय बे बिदिनो गाव रायलायनाय मानसिनोनो बेलेग मानसिखौ गावनो हरबाय बेनो नाम्बार होनानै। मानसि लाङै लाङै बिदिनो माबा होयो नामा बियो? दाथ' सानै जाबाय जानायाथ' बे जोंनिजों आरो गावनि बिमा बायदिखौनो लांनाय जाबाय बियो फार्स्टनिया। सानै लांबाय आरो बे मानसिया? ओमफ्राय दा बेखौबो फैफिनजानो लुगैदों? बेखौबो फैफिनजानो लुगैदों। रं नाम्बार रायलायनानै राइट नाम्बार जालांथायबाय दा मा हनै आदाया गावनि हिनजावखौ खोन्थाबाय दा गाव फंसेसो सोबादोंबा बुदोंमोन नामा बेखौ गाज्रि मोननानै खारलांनाय जाबाय गुबुन हारिजों। बर'जों नङा दै खिन्थु गुबुन हारिजोंसो थांदों। बेखौ बयबो बर' जाथिया एसे साबधान थादो बाजैमोनहा आदामोनहा गावबा गावनि हिनजावखौ मोजाङै लाखि। मबाइल गिदिर गिदिर होनायखायनो दा एसे माबा जाबाय दा स्मार्टलि जाबाय जोंनि बाजैमोनहाबो माथो बुंबावनो दानि ससियेल मिडिया जुगावलाय। गैया बुंनाय बायदिबाथ' सिगाङावबो बिराद बेबायदि खामानिखौ मावखांबाय जाहैदों बे हिनजावा आरो दा गावनि बिजावजालि देरसिनखौनो लानानै खारबावबाय। मानसिया बेंगलिखा बेंगलि जाथि दा बेंगलाव दङ राजस्थान गारिजोंसो खारलायबावदों। माला खारनायमोन बेखौ मा लुगैयो दा फैफिनजानो लुगैयो ना मा लुगैयो बुंनो हागोन? आंनो लुगैनायाबा सानैबो फैजानो लुगैदों बिमाबो फिसाखौबो आरो बै बिमाया बेवाइयाबो बेखौबो। माला थांनायमोन जेनेबा? थांनायाथ' 20 दिनसोआनो जाबाय।
मानोना सिगाङावनो माबा बुंदोंमोन बेखौ बुंनायालाय रायलायनाया अभार जादोंना बेना दाख्लै बुंदोंमोन आं बेखौ बुंनायबो जादों खेबसे जानायालाय होमबाबो माने गावनो मानियासैबा जेनेबा न'निफ्राय मा होनना ओंखारलांनायमोन बियो ओंखारलांनाय माने आं ओंखारलांबावथ' आंथ' न'आव गैयामोन नालाय आंबो खामानियाव थांबाय नालाय फैसा होलांदोंमोन आं होलांनाया बेनो जानो थाखाय नोंथाङा न'आव थाया आरो होमबा बाहेरायाव थायो बाहेरायाव थाबाय थाखायो आङो नरमाय ओमफ्राय माबायाव आदारावबो दङ आदारनिया माबाया बिमला ओंखारदों आदारनिया बिमला आंना मिथुन बसुमतारी सानै दा फरायनायाथ' क्लास 1आवसो थांगासिनो बेबो सासेया खै बोसोर उन्दैया खै बोसोर सासेयाथ' ओरैनो 13 मास गिदिराबो 8 बोसोर गथ'खौ लांफादों नामा गथ'खौ लांफादों सासेयाव उन्दैखौ लांफादों आरो दा बेखौ नुयोबा मा हमना दोननो माबायोना ना लाबोनो डाइरेक्टथ' मोनबा डाइरेक्ट लाबोनांगौ माखासे माहारियारि आफाद दङ बेफोरखौ मा खालामनो सानगोन दायो मोनफ्लांबायब्रो डाइरेक्टयै माबाखौ फट'खौ हर वाट्सएपफोराव आंबो माबागोन नालाय फन हरनो थाखाय माबाफोर फोनांजाब खालामनो थाखाय फन हरनायाथ' फन हरबाबो फन थिखोला बिजि जाजोब्बाय माबा बिजि खालामना दोनजोब्बाय नाम्बारखौनो खारनाय नै देवबाराव बै देवबाराव थांनायाव खारदों जोंनालि सासेनि नामा मा नाम जोंनालि ओमफ्राय बियो मा सिगांबो मानसि लांखांबायमोन नामा सिगांबो लांखांबाय बिदिनो गाव रायलायनाय मानसिनोनो बेलेग मानसिखौ गावनो हरबाय बेनो नाम्बार होनानै मानसि लाङै बिदिनो माबाहोयो नामा दाथ' सानै जाबाय जानायाथ' बे जोंनिजों आरो गावनि बिमा बायदिखौनो लांनाय जाबाय बे सासेनिया सानै लांबाय आरो बेनो ओमफ्राय दा बेखौ फैफिनजानो लुगैदों बेखौ फैफिनजानो लुगैदों